हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय गासैखौबो बरायनाय थाबाय। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिमहाय नायलांगोन होननानै। ओरैनोथ' लोगोफोर नोंथांमोननिसिम भिडिअनि आपडेटखौ होयैया जोबोरैनो गोबावानो जाबाय। लोगोफोर नोंथांमोननिसिम दिनैहाय गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैदों दे। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों। लोगोफोर नोंथांमोनाथ' रैखाथि आबुं बर' सावथुननि पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 5 सिमखौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जोंहा एज ए फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलाहाय रैखाथि आबुं बर' सावथुननि एपिसड 6 भिडिअखौबो मैयाहायसो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर। लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना जायफोरा दासिमबो जुदि नायहैयाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो एज ए फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि गेजेरजोंहाय नायनानै लाहैदो दे। आरो लोगोफोर सोर सोर नायखाखो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो दे। नेक्स्ट पार्टखौहाय नायबावनो थाखाय नोंथांमोना माबोरै एक्साइटेड जानानै दङ। लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो भिडिअखौ थाबैनो नायबावनो थाखाय भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। आरो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो जाहाथे नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोननानै बिथांमोना थाबैनो भिडिअखौ रिलिज खालामनानै होयो दे। स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट आपडेट भिडिअजोंहाय लोगो मोनबावगोन। बाय बाय।